हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव आपडेट हिसाबै लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ जिहेतु जों ससियेल मिडियाफोराव गोसारगासिनो जेरै 5 मार्क्स ना 5% किसुमानाथ' कनफिउज जागासिनो बे 5 मार्क्स नङा 5% किन्तु 5%आ ओरैबायदि जोंहा मा जिकुनु आसाम स्टेटनि एग्जाम जेरैबायदि हमना ला जोङो मा होनना बुङो आसाम पुलिस एडिआरइ टेट डिएमइ डिएचएस बेफोरनि विभिन्न धरन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेफोरनि सायाव बा एपीएससी बेफोर जिकुनु एग्जामाव जोंहा मा स्टेट लेभेलनियाव जोङो 5% जोङो एक्सट्रा बोनास मोनगोन आरो बे एक्सट्रा बोनासखौ जोङो मोनगोन आरो बे एक्सट्रा बोनासखौ जुदि जोङो मोननोब्ला जों माबायदि क्राइटेरिया जानांगोन बा जों माबायदि जानांगोन आरो माने जोंनि एप्लिकेन्ट जानोब्ला हमना ला जोङो बेफोर 5% जुदि बोनासखौ मोननो थाखाय जोङो मा जानांगोन जोंनि न'खराव बा गावनि न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय बिनानाव न'खराव रावबो सुबुङानो सोद्रोमायानो बेहाय माने साख्रि मावनाय जानाङा माने आसाम गभर्नमेन्टनि बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिकुनु जब मावनाय जानाङा अब्लासो नोंथाङा बे 5%खौ नोंथाङा मोनगोन मानोना दा जोंहा गभर्नमेन्टआ नायगासिनो ससियेल इकुवेलिटिखौ नायनानै माने समान मोनथाय बयबो अधिकारखौ मोननो थाखाय बेफोरबायदि सावरायनाय आङो नुनो मोनदों आयेनावबो किन्तु बेखौ मोननो थाखाय जोङो माने दा बियो जोंहा आयेन जाथ'वाखै बियो जोंहा बिल बानायनांगोन बिनि सायाव बिल बानायनानै बिलखौ पास खालामनांगोन बिलखौ पास खालामखांनायनि उनावसो बे एक्टआव सोलायलांगोन एक्टआव सोलायगोन माने आयेनाव सोलायलांगोन सोलायनानैसो जोंहा मोनसे माबा जागोन बेयो आयेन जागोन बेयो बिला पास जाबासो अब्लासो जोङो बेखौ बेफोरबायदि बेनि 5%नि प्रफिटखौ जोङो केन्डिडेटफोरा मोननो हागोन किन्तु केन्डिडेटआ बेनो न'खराव रावबो बिमा बिफा बिदा फंबाय न'खरनि रावबो सोद्रोमाया पाब्लिक सेक्टरावनो जा जिकुनु माने सार्भिस हल्डार जानो नाङा अब्लासो नोंथाङा 5%खौ मोननांगोन किन्तु बे 5%खौ मोननो थाखाय दा जोंना बिलाबो पास जायाखै दा बुंदों आसाम गभर्नमेन्टआ दा बुंदों जेसेबां हायो थाब खालामगोन होननानै 2 बोसोरनि गेजेरावनो खालामगोन होननानै बुंदों माने 2 बोसोर माने दा मेनलि जोंहा एडिआरइखौ जोङो फकास खालामो बांसिन दा एडिआरइनि सायाव गोसारगासिनो नालाय एडिआरइनि थाखायबा जोङो माने एडिआरइ एग्जामनि सिगाङावनो जों बिलखौ लाबोग्रोनांगोन सरकारा बिलखौ लाबोखांनायनि उनावसो बिला पास जानायनि उनावसो आयेनाव सोलायलांगोन अब्लासो जोङो एडिआरइनि थाखाय बेखौ मोनगोन आरो माने मोनगोन अब्लासो जुदि एडिआरइनि उनाव जुदि बिला फैयोब्ला बा बिलखौ पास खालामोब्ला अब्लाना बे एडिआरइआव नोंथांमोना बे 5%खौ मोननाय नङा किन्तु आसाम सरकारा माने एडिआरइनि सिगाङावनो माने 2 बोसोरावनो माने खालामनायनि खोथा माबादों टटेलि जोंहा नैबे बोसोराव साख्रियाथ' बहुद ओंखारबाय किन्तु मा नैबे बोसोराव आरो 1 लाखनिफ्रायबो बारा माने 1 लाख प्लास माने केन्डिडेटफोरनो साख्रि होनो थांगासिनो आरो नैबे बोसोराव 1 लाख प्लास 1,35,000 ना बेसेबांबा आरो माने बेसेबां सुबुंनो माने 1 लाख प्लास माने गभर्नमेन्ट साख्रि होनायनि दा थिरांथा लागासिनो अलरेडि ओंखारखाबाय एडिआरइबो ओंखारबाय टिचारनिबो ओंखारबाय आसाम पुलिसनि ओंखारबाय डिएचएसनि डिएमइनि बहुद ओंखारबाय बिदिनो माने 1 लाख प्लास किन्तु समान इकुइटि माने गासै इकुवेलिटि जानो थाखाय सरकारा बेखौ माने नोजोर होदों बा नोजोर खालामदों माने गोरोंनि बा न'खराव साख्रियाल थानायफोरनि माने हाइ प्रफाइलाबो बेलेग जायो आरो बेफोरनि स्टुडेन्ट माने गथ' गथायफोराबो फरायनाय माबाफोराव मोजां चान्स स्कपखौ मोननानै एसे रोंनायनिसाय माने जानो गैयै न'खरनिसायबो गोरोंसिन जासिनो आरो माने किसुमान जबफोरनि थाखाय जबफोरनि थाखाय मा जायो जबफोरनि थाखाय जोङो माने किसुमान कचिंबो लाहैनो हायो गोरोंफोरनिया थाखा फैसा गोनां नालाय बिदि आरो माने बिनि थाखाय जोंनि न'खरनि गैजारोङिफोराबो गोरों मेट्रिकफोराव फार्स्ट डिभिजन थांनो हानाय किन्तु जोङो बेखौ साक्सेस होननानै बुङा जाय जिकुनु फरायनानै माबा मोनसे स्कप लानो हायो नों जुदि थार्ड डिभिजनाव थांनानैब्लाबो जुदि नोङो साख्रि मोनसे लानो हायो अब्लासो नोंखौ साक्सेस बा बिनि फिथाइखौ मोनना होननानै जों मिन्थिगोन किन्तु नोङो जुदि फरायना मेट्रिक पास डिभिजन स्टेट मारिदि किन्तु नोङो मोनसेबो कम्पिटिटिभ एग्जामाव बा सरकारि साख्रियाव जुदि नोङो पास खालामनो हायाब्ला जों बेखौ साक्सेस होननानै जोङो साक्सेस पार्सन होननानै जों बुंनो हाया बिनि थाखायनो आरो माने दा हमना ला 5% बा जोङो 5% हिसाबै जोङो हमना ला एडिआरइखौनो नोजोर बोबाय जोङो एडिआरआव जुदि जोङो हमना ला 100आव जुदि नोंथाङा 80 मोनोब्ला नोंथाङा 5% बा बे 80जों प्लास नोङो पार्सेन्ट हिसाबै बे 5% बा नोंथाङा 4 मार्क्स मोनगोन 4 मार्क्सआ 80जों नोङा बे प्लास जागोन 84
बा 65 आव 100 आव जुदि नोंथाङा 65 मोनोब्ला अब्लाना नोंथाङा 3.25 नोंहा बोनास मार्क बेहाय मोनलायबाय खिन्थु बे बोनास मार्कखौ जायफोरा गभर्नमेन्ट हल्डारनि फिसाला बा न'खराव साख्रियाल थानाय बेफोरबायदि सुबुङा बे स्कपखौ मोना आरो माने बेखौ मोननो हाया आरो दा बेयो मोजां जागोन जुदि बिला पास जायोब्ला खिन्थु बिला पास जायाखै दाबो बिला पास जाखांनायनि उनावसो बे आयेनाव सोलायलांगोन एक्टआव सोलायलांगोन अब्लासो जोङो बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हागोन खिन्थु गभर्नमेन्टआ बुंनाय हिसाबै नैबे बोसोरनियावनो एडिआरनि सिगाङावनो खामनायनि बाथ्रा बुंदों खिन्थु बेसेबां साक्सेस जायो बेसेबां बिलखौ थाब लाबोनो हायो सरकारा बेनि सायावसो दा नेनांसिगोन आरो जेसेबां थाब लाबोनो हायो बेनो जोंनि थाखाय मोजां जागोन बा केन्डिडेटफोरनि थाखाय जागोन जिहेतु एडिआरखौनो बांसिन फकास खालामनानै दङ माखासेफोरा एडिआरि आसाम पुलिस बेफोरबायदियाव टेटआव मास्टार टिचारनियाव बेफोराव माने बेफोरखौ फकास खालामनानै दोङो बेनिखायनो जेसेबां हायो थाब लाबोयोब्ला बिला अब्लाना एडिआरि टेट बे आसाम पुलिस बेफोरावबो जायफोर केन्डिडेट टिचारनिफोराव बेफोर प्लास पइन्टखौ मोनहैगोन आरो अब्लाना नोंथांनि थाखायबो मोजां जागोन माने समान मोनथाय समान अधिकार जायफोरा न'खराव साख्रियाल थानाय बिसोरनिफ्रायबो जोङो माने बिसोरो 5% ब'नासखौ मोननाय नङा नों जुदि 84 मोनोब्ला बे नोङा 84नि आरो 5% मोनलायबाय 84नि नोङा आरो 5% मोनलायबाय खिन्थु बै सरकारि साख्रिनि न'खरनि सुबुङा बे 84 मोननानैबो बे पार्सेन्टखौ मोननाय नङा खिन्थु बे पार्सेन्टखौ मोननानै बै साख्रियालनिसाय बे पार्सेन्टआ बिना 5% आरो प्लास जाबाय खिन्थु बे 5%आ बिना बारा जाना थाहैबाय सानैबो 85 मोनो सासे सरकारि साख्रिनि फिसाला आरो सासेया माने न'खरनि जानो गैयिनि बेयो खिन्थु जाय सरकारि साख्रिनि फिसाला 85 मोनबाबो बेयो 5%खौ मोनला खिन्थु जाय जानो गैयै बेयो 85 मोनदों बे बा 80 मोनदों बे 5%खौ मोनगोन माने जायफोरा सार्भिस हल्डारनि न'खरनि बेखौ मोननाय नङा जेसेबां हायो सरकारा बेखौ आयेनखौ बिलखौ लाबोयोबा मोजां जेसेबां हायो थाब जोङो आयेनाव सोलायनायखौ जोङो लुबैयो जेसेबांनो हायो एसेबांनो थाब जानांगौ जिहेतु गोबां साख्रिफोरा दा एभेलेबेल माने गिदिंगासिनो लानो मानसिफोरा नागिरगासिनो आरो गिदिंबाय थादो दुलुर बेंखन ओरै थाङा कम्पिटिसन जागासिनो जाय जेरै हांगा दावरा हर सान जुजिगासिनो कम्पिटिसन हर सान माने दा आसामाव खालि साख्रिनिल' बारहावा माने इडुकेसननि ससियेल माने इडुकेसननिल' माने माबा बारगासिनो माने साख्रिनिल' बारगासिनो जेरैबो साख्रिनि ओरै गिदिंगासिनो जायनो मेनो बेखौनो सेना लानो थाखाय जुजिगासिनो बेनि थाखायनो बिनि सायाव जुदि बेफोर 5%आ फैयोबा जायफोरा जोंहा किसुमान साख्रियालफोरनि न'खरनिफोरा जुदि कचिं लानानै गुवाहाटिफोराव कचिं लानानै फैसा गारनानै लायोब्ला निस्सय बिसोर गोरों जाखागोन फैसा गारनो हागोन खिन्थु जोंनि न'खरनि मानसिफोरा जानो गैयै मानसिफोरा कचिं लाहैनो हाया मा हाया बेफोराव जोङो उन जानानै थानो गोनां जायो बेफोराव जोंहा जानो गैयै मानसिफ्रा बुहुत प्लास जागोन आरो समान इकुवेलिटि बयहाबो मोनगोन आरो आं बेखौनो आसा खालामो जेसेबां हायो थाब बियो आयेनाव सोलायलाङो बेखौ आङो मिजिंथिबाय आरो आं बेखौनो आपडेट हिसाबै नोंथांमोना लानानै फैबाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बिदिनो गुबुनफोराबो मोनथियो बा आपडेट हिसाबै नोंथांमोना मोनबाय थायो नटिफिकेसन हिसाबै थाब मोनो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आपडेट हिसाबै लानानै फैबाय नायनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर नोंथांखौ आं लाइकखौ होजानायखौ बा कमेन्ट होनायखौ आं नोंथांखौ आसा फारिनानै थाबाय आं भिडिअखौ गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय